सल' गुफुर। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैदों जोंनि बर' हारि ना बे गोबाङानो मा गारि मथरफोरजों एक्सिडेन्ट जालाबायनानै थैलाबायो आरोना। मानि थाखाय थैयो? गाव गावनो मा बेसेबां लिमिटनि सलायनांगौ, बेसेबां लिमिटखौ सालायालासिनो मा बिनि बारा सालायनानै मा जेनेबा कन्ट्रल हायियाव बोरैबा एक्सिडेन्ट जाहैयो आरोना। जेनेबा गाव खामाबाबो गुबुना खामफैयो आरोना लोगोफोर। बिनिखायनो एसे लिमिटआव सलाय, गाव कन्ट्रल खालामनो हानाय बायदि सलायनांगौ आरोना। जोंनि बर' हारिफ्रा गोबाङानो इदि मा जिउ नागारनो गोनां जादों आरोना, गारि मथरजों एक्सिडेन्ट जालाबायनानै। फारसेथिं आरो मा फारसेथिं ओरैबायदि जोंनि बर' हारि सेंग्रा सिख्ला बोराय बुरैयानो जा मा दा खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर, नुदोंबो आरो इथिंनो क'क्राझार साइड ना इदि गोबां मानसि बुथारनाय, रेप खालामनाय गोबां खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर। बिनि साननो गोनां बाथ्रा ना, सोरबा सोरनिबा थाखाय ना फासिनाय, मा बुंबावनो लोगोफोर। गाव गावनो एसे साबधान जा ना लोगोफोर। गाव गावखौनो एसे सांग्रांथि नोजोर होनाया गाहाम आरो गाव गावनो आं बबे लामाजों थांदों आरो गावनि लोगोफोरा मा एक्सन लानाय आरोना। मालाबा समाव ओरैबायदि जायो, थाइसे फैसानि थाखायनो मा नांलाय खमलाय जायो आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो एसे साननाया गाहाम, आं बबे लामाजों आगान सुरगासिनो। बेफोरखौ लानानै गोबां दावराव दावसि जायो सोरबा, आरो इदिनो मा गोबां इदिनो मा नांलाय खमलाय जानायाव रागा जोंफ्लाङोना, मालाबा समाव रागा जोंफ्लांनानै बिदिनो सुइसाइद खालामनोबो गोसो जायो आरोना सोरखौबा सोरखौबा। बे जादेला बेखौ बारा गोबाव खालामनांला आरोना। जों गावजों गावनो मा एसे अनलायनाय सोलोंनांगौ आरोना, हिंसा हिंसिखौ नागारनानै लोगोफोर। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आरोना। नेक्स्टआव मोजाङै लाबोगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ।